रसमा ब्रह्मखौ पुलिस केस होनाय जाबाय भिडिअखौ नोंथांमोना नायब्लासो बुजि मोनगोन दा बेनिखायनो भिडिअखौ नायलांग्रो मानसि हरदों बुनो ना मानो दा नोंथांमोना रेकर्डआव खोनाबासो बुजि मोनगोन आरोना नायगिरना ला हेलौ लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय नैबे भिडिअआ आपडेट जागोन दै रसमा ब्रह्मखौथ' नोंथांमोना सिनायखायो जानांगौ नङा होनब्ला 3 month 4 month जाबाय बिथाङा गोमाना दंहैयोमोन दा फैफिनबाय हौवाजोंनो मिथिखायो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों दा फिन खेब मोनसे कल रेकर्ड भाइराल जादों आंनो हरदों रनसाय बसुमतारिया फेसबुकनि गेजेरजों बेखौ शेयार खालामना होननानै दा नोंथांमोना नायग्रोनानै लाबानो जाबाय नैबे चेनेलाव एसे लेट फैयो भिडिअआ अब्लाबो नोंथांमोना थाबाय था नुनो मोनबाय थागोन आरो दा बांद्राय बुखियालासिनो भिडिअखौ थाल्ला जों नायग्रोनोसै बे कल रेकर्डआव रसमा ब्रह्मआ मा बुंखो जों बे भिडिअखौसो नायलांगोन जोबजासे नायलां जोबजासे नायबासो बुजि मोनगोन भिडिअखौ नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय ससे नायनानै कमेन्ट खालामनो नाङा रावबो मानो होनबा ससे नायनानै रावबो बुजिया नालाय दा फिन खेब बयनिसिमबो बराय हरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो थाबैनो नैबे चेनेलखौ 17,000 साबस्क्राइब खालामना होदो दा रसमाखौ मा बुंनो होनबाना सिस्टार रसमा सिस्टाराथ' आं बुंनांगौ खोथा गैया गाज्रि मोननाय जागोन आरो आं दा बुंना होआ भिडिअ आं बुंबा नोंथांमोना नायनो बरिं मोनगोन ना बेनिखायनो नै कल रेकर्डखौ नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय आं बुंनायनो खोथा गैया दा रसमायाथ' सासे गथ' दंखायो एसे अनलायना जानांगौ हौवा हिन्जाव सानैबो मा जादों आजिखालिनि जुगाव भेजाल हौवा हिन्जाव खारलायनाय बुलायलायनाय थाखा फैसानिसो ना गावनि गोसोनि लुबैनायसो मा जाबावगोनलै बर' फिसाफोरा नायग्रोना ला भिडिअखौ नों मानसि फाथायहरनायाथ' सफैबाय ओमफ्राय आंसो माला मानसि फाथायहरखो मानो पुलिस केस होआ एसे बुजिदोलै नोङो फिला बिमा नों जाय मानसिफोरखौ फाथायहरदोंमोन बिसोरजों मोजां रायज्लायहर नङाबा खोथाया बोरैबा जागोन आरो जाय मानसिजों आं दंफैयो बे मानसिनि मोदोमाव लावथि गोलैनो मोना आरो बेखौ जेलावबो सोनो मोना दोननोबो मोना बेहा न'खराव रावबो गैया फिसा हौवा सासे दं फिसाखौ फोरोंनायनि बेहा दायथ' दं औ नों बेखौनोथ' बुजिदो ओंखायनोथ' आं हले बुंहरखाबाय बुजि प्लिज अननानै आरो आंखौ लांबाबो नों जेबो खालामहैनो हाया आं बुथारजागोन बुग्लिजागोन आंखौ नोंखौ मा मानो खालाम बिदि खालामनो लावथिजों आं थासान्दियाव जेन ना गाज्रि खालामो ना लं थं थुनानै आंखौ ससियेल मिडियाआव हगारो ना भिडिअ खालामनानै हगार आं गियाबो मोदोमाव खोमोन दोंसेबो मावाखै आंहा आं थासान्दियाव फैनायाथ' सफैखाबाय मानसिफोरा दसे थानानै भिडिअआ भाइरेल जासिगोन मा भिडिअ हगारखालायखो नोंलाय बिदि नङाथ' र' मानो नों फाथायहरनाय मानसिफोरानो गासिबो इउटुबार जोबबा बिसोर मानो भिडिअ बानाया मास मोननै गोमानानै थानाय सासे फेमास इउटुबार हिनजाव मानो भिडिअ बानाया बिसोरखौथ' आं भिडिअ बानायनो थिनाखैना नोंनि खोथा होनबा बेयाव सोलिगोन नामा खय हाजार बोसोर नोंलाय भिडिअ बानायनो मोनलायि आं बिसोरखौ भिडिअ बानायनांगौ नागिर होननानै थिनदों नामा मानो थिनाखै नोंलाय नों एसे साननानै बुजिलाय नोंनि एसे खोथाजों मोजां बेयाव सोलिया सानलायदे मोजां सानलाय आं जे सानदों मोजांखौनो सानखादों आं होनखाबाय खिन्थु जाय मानसिजों आं दंफैयो बे मानसिया फोथासेबो बुजानोबो मोननाय नङा आरो बेबायदि जानो मोननाय नङा आं होनखाबाय आं थांगोन मोजाङै थांगोन आं खोनादोंना खोनायाखै बुं दे नों जाय मानसिखौ हमनो होननानै थिनहरदोंमोन बे मानसिफोरनाव फन हरनानै बुंहर मानसिखौ जेबो खालामनो मोना मोजाङै मोजां रुमसिम लानानै फैनांगौ ओमफ्राय आं थांगोन आंखौ मा खालामो खालाम आंखौ मा साजा होयो हो आं रावनिबो गोदै रावाव गोजावनानै फैयाखै आं हारसिङै फैदों आं नोंखौ जेबो खालामनो होआ मिथिबाय आं गोसो नों मिलायनानै फैदों गोसोबादि था नोंखौ आं जेबो खालामनो होआ सोरखौथो मा खालामगोन नोंलाय रावखौबो जेबो खालामा होमबा मानो थिनहरदों बेयाव हारे नों बुजिलाय एसे बुजिलाय दे नों एसे मोजां सानलाय सोरजों रायलायबाय थादों नोंलाय बिदि नङाना न'आव फन हरजोबसै आं सब गासिबो गुमै थुमै गासिनोबो फन हरजोबसै खोन्थाहरजोबसै आंखौ डिस्टार्ब खालामना होननानै आं रावनोबो फन हराखै दाबो नोंनोल' फन हरदों नों एसे बुजिदोलै फिलाबिमा आं बुंदों आं मा खोथा बुंदों बुंगासिनो दं नोंनि खोमायाव हाबदोंना हाबाखै प्लिज ना आं मोनसे जायगायाव दङ जाय मानसिजों आं फैदों बे मानसिया मोनसे जायगायाव दङ नों माथो थाबाय थाखो बे मानसिनियाव नों फाथायहरनाय गुन्दाफ्रा सौफैबाय
मानसिया आंनिसिम मोजाङै सफैनांगौ बिसोरो लानानै फैगोन मोजाङै सफैनांगौ नों बुंहरनोबा बुंहराबा जारलासो दं आंखौ मोनलांनायबो नङा नों बिनि थाखाय मानो इसेबां सानदों मानो बेहा न'खराव रावबो गैया नोंनि बायदि बिदा फंबाय बिमा बिफा मिथिबाय फिसाला सासे दं बेखौ फोरोंनांगौ बियो मालाय बायदि गुन्दाबो नङा आंखौ गाज्रि लामायाव दैदेननोबो बे लाबाखै थाखा फैसा न' बां गारि मथर जेबो गैया बेहा जेबो गैया थानो थाखाय न' गंसेबो गैया आं थाखा फैसा लब जानानै बेजों फैयाखै जेबो गैया नों गाव फैफिन दे नों उन्दुनो फैफिन थाखायबो फैया नों फैफिन बिनिखायनोथ' बुंबाय थादों आं नोंखौ दे आं दं आं बिनि प्रसेसखौ आं खालामगोन फैफिनल' आं दं नङा मानसिया खिन्थु बोरैबा जानांगौबा जारला जागोन आं बिनि प्रसेसखौ आं खालामगोन आं दं दे आं खोथा होबाय अके भिडिअखौ नुखाबाय नोंथांमोना दा खोनाखाबाय रेकर्डआव मा बुंदों माने रसमा सिस्टारखौ दा मा बुंबावगोन ना कमेन्टआवथ' मानसिफोरा ओरैबायदि जावदों खनसे खारखांनानै दाबो सोलायाखै नामा माबायाखै नामा होननानै दा नैबे रेकर्डआ लेटेस्ट माने गोदान नंगौना नङा आंनि सिगाङाव नोंथांमोना बुंहर आंनो हरदोंसो ना बे रेकर्डखौ नाथाय पुरुना ना गोदान आंबो मिथियाखै खिन्थु बे गोदान होननासो हरदों फेसबुकाव मोन्दों होनना फेसबुकाव भाइरेल जागासिनो होननानै दा बेखौ आं बुंनो हाला आरो रावखौबो आं रायनोबो गोसो गैया गावनि लाइफआव गाव बुजायना रावबो बुजायनानै मोजां खालामनो हाया गावनि गोसोआ मोजांब्ला मोजाङानो जागोन हारसिंनो बेफोरबायदि आरोना दा रसमाखौथाय मा बुंनो रसमायाथ' सासे हाबा जानाय मानसि बेथ' सिख्ला नंला गथ'बो दोङो सासे हिन्जावसा गथ'बो दंबावोनो दा बुजिनांसिगोन गावनि सिस्टारा हाबा जादों माने संसार जानायनि लाइनाव थाखाबाय दा बेखौनो बुजिनांगोन सिस्टारा सिख्लाबा बेलेग बाथ्रा बेफोरबायदि दा आजिखालि सिख्लाबाबो जोंहा नुनो मोनगासिनो माबा माबि बेफोरबायदि दा बुंनांगौ खोथा गैया आङो दा नोंनो गावनो जुलि जाबाय गावनो बुजि मोननांगोन हौवायाबो बुजि मोननांगोन हौवा हिन्जाव बिदि नांलाय खमलाय जाब्ला संसाराबो मोजांथ' जाखानाय नङाना 100% खोथा बेफोरो दा मोजां मोननानै सोरजोंबा थांदों दा बेबो बुहुत लासिंनि खोथा जायो गावनि हौवा थानानै बेफोरबायदि थांनायाबो बुहुत लाजिथावनि खोथा जायो बेबो गथ' थालायबावनायसो जुदि हौवानि न'खराव नों थांनानै हौवा गदायनि न'खराव नों थांनानै एक्सेप्ट खालामजायालासिनो होखारहरजाबा नों गामियाव मा मोखांखौ लानानै फैफिनगोन मा मोखांखौ लानानै देखायफैगोन मोखांखौ लासिं बेफोरबायदि जायो रसमानि बाथ्रा बुंनानै आं बेफोरबायदि बुङाखै गोबां मानसिया बेफोरबायदिनो जागासिनो खारनानै होखारहरजाफिनो ओमफ्राय गिबि हौवानि न'आव थाफैफिनो लासिं मा मोखां लानानै देखायफैयो बेफोरबायदि मानसिया दा जाया आंबो बेफोरो बेनोसै आरोना दा बांद्राय बुंबाबो गाज्रि मोनगोन सोरबा बिदि बुहुत गाज्रि मोननाय मानसिबो दोङो मोजां मोननाय मानसिबो दोङो ना नोंथांमोना कमेन्ट खालामना बुङोब्लानो जाबाय ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना खनसे खोन्थाहरबानो जाबाय दे आं कमेन्टखौ रिप्लाय हरगोन दे अब्ला नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बाय